Hello logofer, good afternoon to you all logofer. Dayoto afternoon and जाबाय logofer. 12टा जासिगोन नङा होमबा? थ' लोगोफोर good afternoon खौनो होनबाय नोंथांमोननिसिम जे आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ। थ' लोगोफोर आं दिनै भिडिअ मोनसे लाबोदों जे जोबोद इम्परटेन्ट जे जोंनि बर' हारियाव बहुत बेफोरबायदि जाफ्लेबाय थानाय भिडिअ बियो जेनेबा भिडिअ माने जाफ्लेबाय थानाय घटना। थ' लोगोफोर बे थाम्बनेलाव नुनाय हिन्जाव आरो हौवाया माने खारबाय आरोना गावनि हिन्जाव आरो फिसायखौ गारनानै खारलांबाय आरोना गथ' गथायफोरखौ गारनानै खारलांबाय आरोना। थ' लोगोफोर आं नोंथांमोननि थाखाय भिडिअ लाबोनाय बेनो जे नोंथांमोना बिसोर सानै मानसिखौ माने थाम्बनेलाव जायखौ होदों बिसोरखौ माने नुबाय बायोबा थ' नोंथांमोना खोन्थाहरबानो जाबाय आरोना। माने बेंगलर थांनो होननानै थांदोंमोन। स' बेंगलर थांनायाव बियो माने बे हौवाया सासे हिन्जाव लांफादों आरोना फिसाय गोनांखा हिन्जावखौ माने लानानै थांदों आरोना लानानै खारदों। थ' लोगोफोर जोबोद दुखुनांथाव आरो जायनाखि बे खारजानाय फिसाय खारजानाय हिन्जाव बिथाङा जोबोद दुखुयै फोरमायदों आरो बिथाङा गावनि फिसायखौ जोबोद दुखुयै सोंहरदों जे आं भिडिअ नायदों इउटुबाव जे गावनि फिसायखौ नोंथाङा बे हिन्जावखौ लामारगोन नामा होननानै सोंदों। जोबोद गोसो गुरैयै सोंदों बिथाङा माने गावनि दुखुखौ साइडआव दोना गोजानाव किल'मिटार गोजानाव दोननानैबाबो बिथाङा गावनि फिसायजों जेनेबा मोजां रायज्लायहरदों आरोना। जेनेबा बै हिन्जाव जायनाखि खारफालांदों बै हिन्जावखौबो सोंहरदों जे गावनि फिसायखौ लामारगोन ना लामारा थ' बेखौ सोंहरदों आरोना। थ' बै हिन्जावा माने एन्सार होनो हायाखै आरोना। माने बे हिन्जावा जे लानाय नङा आरोना बे हौवाखौ साननानै नायोबा जास्ट टाइम पास सेक्सनि थाखाय माने दसेनि गोजोननायखौ लानो थाखाय बिसोरो खारलांदों आरोना। बेयो आंनि साननाय आरो नोंथांमोनाबो बेफोरबायदि साननो हागौ आरोना। आरो जाखायोबो बेदिया माने एफा मोजां संसारखौ गारनानै थांनाय खमसे खम जोङो खनसेनो साननानै जोङो स्टाडि खालामनो हायो जे बिथांमोना संसार जानो थाखाय बा माबा मोनसेनि थाखाय खाराखै जे सेक्सनि थाखाय बिसोरो खारदों आरोना। बिसोरो माने गोदान सेक्स लुबैदों जे गोदान हौवा लुबैदों गोदान हिन्जाव लुबैदों आरोना। बिसोरो संसार जानो थाखाय मोजां संसार जानो थाखाय खाराखै आरोना। थ' लोगोफोर आंनि दिनै बुंनाया बेनो जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदि बुहुत जागासिनो जे जोंनि बर' हारियाव बेफोरबायदिनो जे हमनानै मोनबाबो मोजाङै साजा होआ। थ' बेखायनो बारायावसो बारा जालांगासिनो दं आरोना बिदिया। थ' लोगोफोर आंनि बुंनाया बेनो आंबो जोबोद दुखु मोनदों बे हिन्जावखौ माने जायनाखि फिसाय खारजानाय बे हिन्जावखौ जोबोद दुखु मोनदों जे बिथाङा जोबोद दुखुयै फोरमायदों आरो बिनि बिखुंजो जे बै हौवानि बिमा जायनाखि खारदों बिनि बिमायाबो जोबोद दुखुयै फोरमायदों आरोना। जे गाबलायनानै आबै बुरैया बिराद दुखुयै फोरमायदों मानो होननानै बुङोबा गावनि फिसायादि दाहार दुहार खालामनानै गयखौ बन्दक होनानै माने फैसा हरफिननांसिगोन होननानै बुंदों आरोना। जे फिसालायादि गावसिनि जे दाहार बे दाहारखौ लानानै दायो न'खराव जोबोद खस्थ' होबाय आरोना। थ' लोगोफोर आंनि बुंनाया बेनो जे आं जोबोद दुखु मोनदों बिथांमोननि थाखाय जे नोंथांमोना बे हौवा आरो हिन्जावखौ लोगो मोनोबा थ' कामेन्ट खालाम लोगोफोर खोन्थाहरा आरोना। आरो बिसोरखौ दोखो होनांगौ आरोना। बिसोरो न'खर संसार सिलिंखार खालामग्रा मानसि आरो जोंनि बर' हारिखौबो बेफोरबायदिनो बदनाम खालामग्रा मानसि। थ' बेखायनो बिथांमोनखौ माने जोबोद साजा होनांगौ आरोना। थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालाम। थ' बेनो आरोना लोगोफोर जै बर' हारिनि लोगोफोर जोंनि बर' बेफोरबायदि जाबाय दासारजों आरो सानफानि बेफोरबायदि गाज्रि निउस दा खोनाथों। थ' थेंक इउ स' माच लोगोफोर लाभ इउ अल गाइस हेभ ए नाइस डे बाय बाय गाइस।